सोलिफु मार्च दाननि फैगौ 8 खालाराव मुंख्लंफोरनि गासै जेंनाफोरखौ लानानै जुथुमगोन मोनसे गेवलां सावरायमेल। मिरु मुंख्लं आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासकट्रा कमिउनिटि हलाव बे गोनां सावरायनायखौ खुंनाय जागोन। मिथिनाय बादिब्ला फैगौ 8 मार्च खालाराव फुंनि 10 रिंगायाव कासकट्रा कमिउनिटि हलाव मुंख्लंफोरनि गासै जेंनाफोरखौ लानानै सावरायनाय जागोन। बे गेवलां सावरायनाय मेलावनो बर' हारिनि गासै मुंख्लं नखरनि सुबुंफोरखौ कासकट्रा कमिउनिटि हलाव बाहागो लाफैनो खावलायहरदों। चिरां जिल्ला मार्टियार्स फेमिलिनि जानानै मोनसे मिथिहरनाय नैबे मार्च दाननि 8 थारिखआव मोनसे गेवलां मेल लानाय जादों। गुवारै सावरायलायनाय मार्टियार्सफोरनि थाखाय जायफ्रा मुंख्लं नखरफोर अन्नानै नोंथांमोना गोसोआव लाखि नैबे मार्च दाननि 8 थारिखआव जोङो मोनसे गेवलां मिटिं लानाय जादों। बे मिटिंनि थावनियानो जाहैबाय कासिकट्रा कमिउनिटि हलाव। टाइमा 10टानिफ्राय लानाय जागोन। गासैबो जोंनि बड'लेण्डआव जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथार ओनसोलावहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङावहाय बे बिथांमोननि नखरनिफ्राय जायखिजाया सासे गारजेना नैबे कासिकट्रा कमिउनिटि हलाव फैनानै जेन बे सावरायलायनायाव बाहागो लाफैयो आरो गुवारै जेन मिथिनानै लानो हायो। बिनि थाखायनो आङो नैबे जोंनि बे जानो गोनां जेनाखि मिटिं बेखौहाय बयनिसिमबो मिथिहोहरनाय जाबाय।